नै आगै आगै आब' सोरबा फैदों नै आंखौ सोरबा बुनो फैदों मा सोर बबेनि आं बै अमा खि दैसायाव ना सारहैदोंमोन बोरो बेसेबां मोनदों ए माथो द्लामैनो मोनदोंलाय ना मानैसो लाखिदो आरो आंनो दै लथासे लोंहो हरदो बिदिब्ला आदाया ना फानबायग्रासो दै लथासेयाव ना खबाइसे सिरथा जारला नों थां आदा नों जोंनाव दै लोंब्ला खालाय जागोन गामियाव खना होनांगोन नों मानो लामा आन्दायनानै फैखो आदा बेफोर उनाव जाबाय थागोन दे आंनो दै लथासे हरग्रोथारदो नोंसिनि न'आव दै लोङोब्ला मानो दन्द होनांगौ हा आगै नोंस्रा मा दाय दं दाया गेदेरथार दे खिन्थार दे बेसेबां गिदिर दाय बेफोरखौ खोनासंनो लुगैयोब्ला फै आंजों बारुनि बिसि थैरिङा आंनि आफानि बिनानाव असेथारमोन न'बो खाथि खाथिमोन सानसेखालि थेरिं बिनानाव दै लथासे लाबोनाय थांगौ दैया लोमजानायफ्रा बोरै बोरै जाखो गागोन Allah बिमा गुमैसो गुमै सैमा लाजिनो रोङै नंगौ बाथ्राखौ बुंनायसै दे थार मुलिखौ होदों ना जौ ओंखाम बेदर मोनजानायनि फावआवल' थांलाय फैलाय खालामदों हा लोंना फैलायबाय बेहा गथ' लोमजानायाव हाबे नोंद्रा दायनानिसो फाव दायना जानानै मुलि गिदिर गिदिर खाब्लाबा जायो आंखौ मिथियाखै सानदा सिरि था मालाय बालाय बाथ्रा बुङो सिरि थानो रोङाब्ला बाहेरायाव ओंखारलां बिदा दायनाजों लोगो जानानै आंखौबो होखानो रोंबाय ओइ बेक्ति रायजोफोर नायफै नै दाउला अजानि आखलखौ नायफै थैरि बोरै बोरैथो जाया जाथायफ्रालाय फानबार बागै आंनि फिसा हिन्जावा गगा मोननानै लोमजागासिनो दंमोन बिमायाबो जाम्बि दाउला अजाखौ लाबाय बेहाबो जौ मोनलोंनायनि थाल मुलि गिदिर गिदिर गानहोनानै जब्राखौसो गोग्लैसो होनानै दोनबाय बेनि उनाव माथो जाबावखो बेनि उनाव फैबाय थायो मुलि होयो
जौ लोंबाय थायो जौखौ मालाय बोरै मोनबाय थानो ओइ दिनखालिनो जौ मोनलैनि रागाजों जुगुमदोंमोन जारला बिमाया बे बाथ्राखौ गुमुर मोननानै रायजोफोरनो खिन्थाना होनानै खिथेर लानाय बाथ्राखौ बुंदोंमोन बेवहायनो नांलाय खमलाय जानानै खामफ्लायजों खुबैथारनायसै नों मानोथो हमथायाब्ला थाखो आं गैयामोनलै आगै गैयामोनब्ला बोरैथो मिथिखो नोंलाय आंनि फिसा हिनजाव जारलासियानो साखि दङ बेनो आंनि फिसानि मेलेमखौ गाज्रि खालामनानै दोनबाय आदै माहाजोन जों बेरा फारसेल' नायब्ला बोरैथो जानो दाय गैयाब्ला मानो फैनो गिनांगौ जाखोब्रा बेलाय अमलाथ' बाथ्राया नंगौ अब्ला रायजोफ्रा मा खालामलायदो ओइ बेबायदि दायना सायनाखौ जोंनि गामियाव दोननो मोनालै आरो मानसि बुथारनायखौलाय माथो खालामनांगौ जाखो गेदेर बहस होनानै उदायनांगोन बियो रायजोफोर दाउला अजाखौ उद्रायनांगौब्ला गामियावनो थाफैनो होनो गोनां जागोन नाथाय बिदि खालामब्ला रायजोफोर मानसि बुथारनायनि दाय बादियै हा फुरासेखौ गामिया मोनथोंसै आरो गामिनि बिगासेखौ फानबारुआ मोनथोंसै दाउला अजाया फायखन दबानि हरै बारनानै फोथारफ्राव थाहैथोंसै बेजों जादेर लोंदेर खालामब्ला दाय होनांगोन थिगसे साजा जागोन जारलासिया फानबारुनि फिसाजो बिनि खर'आ गाज्रि जाबाय जों साथामजों बावनो थायो आदा जों हाग्रा गेजेरनि आनि थानि बारगोमा बायनाय बिबारफोर बायदि सि दागाब आगै बेफोरखौ देनां अबङानो बिजिरगोन आनै नै जों मैहुराव थांनो नागिरदों आनै नों मानो बेवहाय गोदाव सोराव हारसिङै गाबबाय थाफैदों आनै औ आं गाबदों नोंसोरनि आखलानो आंखौसो गाबदों गंगारफोरा खाजोना खांनायनि सम जाबाय लोगोसे सोरबा जालायगोन फिसा सेख' जानाय दुखुथिया सोरबा जालायगोन खालाय आरो नोंसोर रंजादों आलो आलो गेलेदों मैहुर खालामदों आरो जादों बर' हारिनि रोंगोनायनो नेबाय थादों आनै जों मा खालामनो हागौ आनै औ आनै बुं जों मा खालामनो हागौ खोनायाखै नोम्फानि नोमाइनि माखासे बर' फिसानि रुंसारि जिउनि दुखु दाहानि हांमाखौ बिसोरनि खावलायनायखौ थां बर' हारिनि जस्रिनाय उदां गोसोखौ फोजाखांहै जोहोलावफोरखौ खौसे खालाम लोगोआव ला आरो बै हाजोनिफ्राय हायेनाव ओंखारबोनाय लामाखौ बेंथेहै होबथा फेजेन
बारि दैया आयाबो थांनो नुदों 아침에도 공변하가 위발이 뭐를 थांनो थां बिदिब्ला दैयावथ' बायबाय नोंनिया जोंहा बानायसो दावहा आरो बासिरामनि जोहोजों दिनै जों बेबायदि रंजा खुसि रायजो जाफिननो मोनाखै होनब्ला